जिमानखिनि दानि प्रिन्ट मिडियानि जिमानखिनि जा डकुमेन्टस दं प्रिन्ट मिडियानि जिमानखिनि जि आर्टिकल्सफोर दं बेफोरखौ डिजिटेलाइज खालामगासिनो दं दा बे बेलायाव दा हयथ' जोंनि आसामा एसे उन जानानै दं दा जों नाजागासिनो दं बेखौ जोङो डिपार्टमेन्टेलि फिडबेक होगासिनो दं हयथ' जोंनाबो सानसे जागोन दा बेनिखायनो आङो बे बेलायाव दोनथुमनायनि बेलायाव बेखौल' बुंनो लुबैदों मा जोंनाथ' नै दिनैथ' जों सब लिरगिरि थुनलाइगिरि गासैखौबो नै अनलाइननि थ्रुयै लोगो मोनबाय जाहाथे नोंसोरो अननानै जिमानखिनि नोंथांमोना लेखा साफायो जिमानखिनि नोंथांमोना आर्टिकेल लिरो जिमानखिनि नोंथांमोना हयथ' माबा मोनसे डकुमेन्टसखौ माबायोबाथाय साजायोबा बेखौ नोंथांमोना डिजिटेलाइज माबा मोनसे सेभ खालामनो नाजा हयथ' बेखौ जोंनि लाइब्रेरियाव होआब्लाबो हयथ' सोरबा प्राइभेट लाइब्रेरि दं बेफोराव सेभ खालामनानै दोननो नाजा एज डिजिटेल बेनो इ लाइब्रेरि हिसाबै इन फिउचार खामानि मावो इ लाइब्रेरिया जेबो नङा जिमानखिनि जों दा टाइपिं खालामनानै जि डिजिटेलि सेभ खालामनानै दोनो बेखौ जेब्ला जों फिन नायफिननो हागोन बेखौनो जों इ लाइब्रेरि हिसाबै बाहायनाय जायो गतिके नै जोंहाथ' नै लाइस्रि मेमनाथ' लेखा लिरोआनो दा नोंथांमोननि जिमानखिनि आर्टिकेल दं मा दं बेखौ हानायमानि दिनैनिफ्रायनो सेभ खालामनो नाजा थ' जोंजों एसे जोंबो कानेक्सन खालामना होनो हायो मोनसे मोननै एजेन्सि दं मेरला दं गभर्नमेन्ट लेभेलाव नङाबा प्राइभेट लेभेलाव मानो होनब्लाथाय बे जोंनि जे डिजिटेलै जों जेरैखि जा जोङो लेखाफोर साफायो बा डिजिटेलि जों जि टाइप खालामो बेयो 6 माह बा 1 इयारनि उनावनो बेफोर माने डिलिट जालांजोबो जुदि बेफोरखौ जुदि जोङो डिजिटेलाइज हिसाबै दोनोबाथाय बे जुग जुग थागोन आजिखालिथ' क्लाउडआवसो दोनो अन्तत' दुनियाव मिथिगोन आरोखि बिदि लेखा दं दुनियाव दा जियानो जा आं मा बिदिहाय बांद्राय बुंला आं जास्ट मोनसे दाखालि स्कुल एडपसन उइक जादोंमोन ना जोंहा बड'लेण्डआव बिटिआरनि निउ इडुकेसन माबा हिसाबै डेभेलपमेन्ट स्किम्स हिसाबै बेयाव आङो मोनसे स्कुलाव गोलैदों आंहा नासनसालि होननाय टंलायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेयाव हेड मास्टारा बुंबाय थानायखाय सारा माबा मोनसे लिरना होननायखाय आङो मोनसे इ बुक बानायदोंमोन बे इ बुकाव आं ओरैनो खन्थाइ मेथाइ जास्ट मोनसे लिरदों आरो खिन्थु गोलावथार नोंसोर जुदि खोनासंनो बरिं मोनाबा एसे फरायजागोन मानो होनबा आंहा लिरनायाव हुदा गैया जेबो हुदा गैया खन्थाइ मेथाइ ओरैनो आङो चक्रधर नार्जारि दाखौ बुंदोंमोन हायोबा एसे सुर होदो ओरै होननानै सुरखौ होदों खिन्थु माने सुराल' जादों खिन्थु मिउजिक जायाखै गोलावथार नाथाय नोंसोर मानो होनब्लाथाय आं बेखौ ओरैबायदि जाहोनाव लिरनाय जादोंमोन दिनै जोंनि नट अनलि बिटिआर आसामावनो गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ जों बिराद निग्लेक्ट खालामो नाथाय जों थांना नुहैयो जेब्ला स्कुल एडपसननि थाखाय जों जेब्ला थाङो नुहैयो स्कुलाव मोजां गथ' दं फरायसा फरायसुलि दं बिसोरनि माबाखौ नुयोबा जों दुखु मोनो खिन्थु गभर्नमेन्टआबो जेरैबायदि माबा हरदों बिसोरनो डाइरेक्सन होदों बेखौ फालिबायबो दं खिन्थु निग्लेक्ट खालामजागासिनो दं दा आं थांनानै बिसोरनाव मा नुदों बेखौ बेस खालामनानै एसे ओरैनो 22 लाइन्सनि मोनसे खन्थाइ मेथाइ लिरदों आरोखि बांद्राय मोजां जानाय नङा जिथु आंहा बे लाइनाव माबा गैया नालाय गाराङाबोथ' मिथिखायोनो सानजानि मानसि माबायदि आदसा नोरैहाय स्कुल एडपसना माब्ला जादोंमोन आं बावबाय माबाया स्टार्ट जानाया खिन्थु 2024 नि फेब्रुवारियाव जादोंमोन स्कुल एडपसन उइकआ लाइस्रिया मोजाङै मिथिगौ जाय दिनै बाहागो लादों जाय दंखायो आं ओरै लिरदोंमोन आरोखि आरो बेयाव जास्ट आं मोनसे बाथ्रा सोदेरैखौ आं बेखौ फरायखांनानै बुंगोन आं ओरै लिरदोंमोन फै आगै आबौमोन जोंहा फरायसालियाव थांनि फै बयबो फरायसालियाव थांनि सरकारि फरायसालियाव लेखा फरायना गियान सोलोंनानै गिदिर मानसि जानि फरायसालि जागायनायनि सिगां जों बयबो सिरिबाङै गसंना आरज गाबनि फैदो बयबो दंफांनि सिङाव जिरायना साननाय फारि फरायनि ABC फरायनि साननाय फारि रोङोब्ला सानखान्थियाव आखा फाखा जागोन ABC रोङाब्ला आमेरिकायाव लेखा फरायनो थाङोब्ला मिनिजागोन फैदो बयबो फरायनायजों लोगोसे बायदि गेलेमु गेलेनि गोसो सोलेरखौ गोग्गो खालामनो फैदो जों खौसेयै सावगारि बोनि
खन्थाइ मेथाइ फरायनि आरोबाव मोसानाय सोलोंबावनि फै फै आबौ आगैमोन सरखारि फरायसालियाव थांनि फै जों बयबो सरखारि फरायसालियाव थांनि आं बेयाव मोनसे बे ABC रोङाब्ला जों लन्डन आमेरिकायाव फरायनो थाङोब्ला मिनिजागोन होननाय थारमाने आं मोनसे लेखानिफ्राय रेफारेन्स लाबोदोंमोन थारमाने माबाया बे सासे माउथमोन बे माउथ सारा गांसे लेखा लिरदोंमोन आरोखि थारमाने बेयो ओरैबायदि लिरदोंमोन मर' एटा हपुनासे बे लेखाया दिनैसिम 34 टाइम्स इडिशन जाबाय खार'ना बियो थारमाने गामिनिफ्राय बोरैहाय फराय सासे साइन्टिस्ट जाहैखो आरो बे साइन्टिस्ट जानाय समाव बिथाङा ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैदोंमोन डिउ टु लेक अफ नलेज अफ इंराजि थारमाने बिहा इंराजि स्पिकिंआव ओरैबायदि उइक बेयो थारमाने कुनु एक्सप्रेस खालामनो हाया खिन्थु लिरना खालामनो हायो जायनि जाहोनाव बियो अनेक बिबानखौ मोनाखैमोन उनावहाय बे आमेरिकायाव बियो साइन्टिस्ट जानानै थांबाय आमेरिकायावबो बे प्रब्लेमखौ गोग्लैदोंमोन आरोखि थारमाने बे लेखाखौ आं जाय स्कुलाव डिउटि गोलैदोंमोन बै सारा बुंबाय ओरै थोरै होननानै आं लोगो लोगो बायनानै फरायबाय आरो ओमफ्राय बेयाव बिखौ सोनाय जादों आरो बेनिफ्राय जोबनायाव एसे सिगाङावदि जोंहा बे माबाया सासे बेखाव माबाया बुंदोंमोन लेखानि बेलायाव आं थारमाने उफाय गैयियाव जायजोंनो मेजोंनो रायजा मोनसे लेखा ट्रेन्सलेसन खालामदोंमोन आरोखि दा प्रेसआव दं रन्जु हाजरिका सारनि आं अलरेडि माबाखौ मोनबाय ISBNबो मोनबाय पारमिसनबो मोनबाय हरर काहिनी आरोखि हरर काहिनी लेखानि नामा जाबाय बटाहट मरण फान आं बर'आव बेखौ नाम होदों बाराव थैनायनि दौलें होननानै प्रेसआव दं जुदि मोजां थायोबा गसाया लाखियोबा जुन जुलाइयाव ओंखारगोन बेखिनियानो बेनिफ्राय आंनिफ्रायथ' बिदिहाय मा बुंबावनो दा गासैनिफ्रायबो माबा गोरोन्थि जाबायबा निमाहा बिनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थिगानो दं थालांनाय बायदि मोनदों नामा? थारमाने ओरै जादों थारमाने LP स्कुल गंसेयाव बिगिनिं टु एन्डिं जा हाबाफारि जायो बेखौ लानानै लिरनाय जादों आरोखि बियो बेखिनियानो आरो ओमफ्राय बेनि सायाव मोनसे आं इबुकबो दिहुनदों आरो एक्टिभिटिसनि सायाव बेखौ रिसेन्टलि पाब्लिश खालामनाय जागोन आरोखि बे स्कुलनिफ्राय पारमिसन मोनथ'वाखै। थेंक इउ। हायो रेडि हागोन जुदि नोंथांमोना सोंनो मोनसे हायोब्लाथाय उसुबिदा गैया। दा बे बेलायावनो बाहागो लागिरि बयबो बिथांमोनखौहाय सारनिसिम माबा मोनसे मिथिनो लुबैनाय बा दङबा सोंनो थाखाय हरनाय जाबाय। मेडामा माबा बुंनो ना? दा बाहागो लागिरि बिथांमोननिफ्राय रावबो सोङाबा आं माने सोंथि नङा आंनि माने मिथिनो लुबैनायसो। औ दिनैनि बे 36थि थुनलाइ गंगोना थुनलाइयारि जथुमनि जोंनिनो मानगोनां गाहाय आलासि नोंथां औ नोंथांनिफ्राय आङो जास्ट बेखौल' मिथिनो लुबैदों नोंथाङा लाइब्रेरि सार्भिसाव खामानि मावनानै गोबां एक्सपिरियेन्स एबा मावमोनदांथि दंसै दा ओरैनोथ' जों खोनाखायो जेनेबा बिजाब फरायनाया जोंनि समाजाव जोबोद खम फरायसा समाजाव जोबोद खम माने कर्स कन्टेन्टनि अनगायै रेफारेन्स बुक फरायनाय बा दस्रा माने जेनेरेल नलेज रिलेटेड बिजाबखौ फरायनाय बे आखुथाया गैखाथारा दा आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों
दा जोङो माबायदि राहा दिहुनोबा माबायदि राहाजों जोङो फरायगिरिफोरनि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोनो हायो? थेंक इउ। माबा महिलारि बायदिनिसिम रोजा रोजा साबायखर बे सोंनायनि थाखाय। जोंहा गभर्नमेन्टआव बे जि कुइसन खालामदों नोंथाङा बेनि सायाव माखासे सावरायबाय थानाय जाखायो। हाउ टु इनक्रिज रिडिं हेबिट इन आवार ससाइटि बेनि एगेन्स्टै जोंहा मोनसे स्किमबो दंखायो। जोङो नाजासे नाजाबाय दं, जायनि जाहोनाव जोंहा ओरैबायदि मोनसे स्किमबो सोलिबायबो दं टु इनक्रिज रिडिं हेबिट इन आवार ससाइटि। एकाडेमिक होन नन एकाडेमिक होन, प्राइभेट लाइब्रेरि होन पाब्लिक लाइब्रेरि होन, नाथाय जोङो साक्सेसखौ जायाखै नङा इसेबाबो जादों। मानो होनब्लाथाय जोंनि समाजाव एक्सेप्ट स्टुडेन्ट ओरैनो हयथ' सोरबा स्कुल फरायखांबाय कलेज फरायखांबाय हयथ' खायसे ओरैनो थागारनाय बेफोरबायदि सेंग्रा सिख्ला बा हयथ' रिटायार्ड पार्सन बा माखासे मानसिफोरा रिदिं हेबिटआ लाइब्रेरियाव थांनानै फरायनाया खम। 100% खम नङा खम। आरो गुबुन जायगानि बा गुबुन हारिनि रुजुनायावथ' एकदम खम। दा खोथाया जाहैबाय बे समायसाखौ समाधान खालामनो जोङो अनेक नाजागासिनो दङ। जेब्ला आङो बेयाव CSD हिसाबै थायो, जों मोनसे स्किम लादोंमोन आरोखि। बे स्किमा जाहैबाय हाउ टु इनक्रिज रिडिं हेबिट इन आवार ससाइटि। बेयाव आङो माने जोङो अफिसियेलि रायज्लायनानै मोनसे अर्डार दिहुनदोंमोन। अर्डाराव ओरैबायदि लिरनाय जादोंमोन, ओरैबायदिहाय फार्स्टआव जोङो मा खालामदोंमोन, बड' राइटार एकाडेमि बड' वुमेन राइटार्सनो मोननैसो इउनिट होनाय जादोंमोन। थ्रु स्ट'रि टेलिं लिटारेरि प्रग्रामजों जों हाउ टु इनक्रिज। बेनिफ्राय कालसारनि थ्रुयैबो जोङो माने बै सनजिब बर' ना मा लिरनाय जाया फंबायखौ नामखौ होबाय सनजिब, बेनोबो जोङो माबाखौ होदोंमोन, माबा इउनिटखौ खालामनो होदोंमोन, माबा स्ट्रिट ड्रामा। बेनिफ्राय गभर्नमेन्ट कलेजनि जोंहा डिमासा सार, कमल बड'सा सार बिसोरनोबो क्लाब क्लाब थांनानै रिदिं हेबिटनि सायाव जोङो प्रग्राम लाहोनाय जादोंमोन आरोखि। दा जोङो बेफोरबायदिनो लानाय जादोंमोन प्रग्रामखौ। बिनिफ्राय नै दा उदालगुरियावबो जोंनि डिसि सारआ दा बे रिदिं हेबिटखौ बोरै बारायनो हागोन होननाय बे नै गोदान सार फैदों जोंहा सुरेश द्राबिर होननाय, बे सारा बोरैहाय लानो हागोन होननानै दाखालि एसे रायज्लायनाय जादों। रायज्लायनायाव ओरैबायदि खालामनाय जादों, जोङो क्लाब क्लाब थांनानै बा लाइब्रेरि भिलेज लाइब्रेरियाव थांनानै सेंग्रा सिख्ला बा हयथ' सिनियर सिटिजेन बा हयथ' एमप्लयफोरखौ लानानै माबा मोनसे ओरैनो काउन्सिलिं नायबा माब्लाबा हयथ' जों खन्थाइ फरायनाय हाबाफारि, जायगा सोलाय सोलाय, माब्लाबा हयथ' ड्रयिं खालामनाय कम्पिटिसन खालामनानै, हयथ' माब्लाबा हयथ' एसे कालसारनि सोमोन्दै रायलायनानै ओरैनो एसे ओरैनो मालाबा जिरायनानै जों माबा मोनसे रिदिं हेबिटखौ बारायनो हागोन नामा जोंनि समाजाव, जों बेखौ लानाय जादों आरो जों नाजागासिनो दङ। दा दिनै नै जोंहा माबाया लाइस्रिया जि सोंदों वेलकाम। आरो बे सोंनाया हयथ' गासिनिबो सोलिगासिनो दं सोंथिया। दा जियानो जा आं मोनसे रिकुवेस्ट गासैबो लेखा गोरों सेंग्रा सिख्ला आरो नै मेममोनखौ, जोंबो जेन जोंनि न'खरनि गथ' गथायजों लोगोसे जेनेरेसनखौ दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो लाइब्रेरियाव लांनानै लेखा फरायनायनि हेबिटखौ जों खालामनांगौ। मानो होनबा दाया जोंबो दं। आंबो एमप्लय, आंनि गथ'खौ आं दिनैसिम लाइब्रेरियाव खननैना खनथामल' लांबाय। मानो 30 दिनाव जोङो 12 दिन लांनो हाया नामा? 30 दिनाव 30 दिनखौ लांनाङा। 30 दिनाव जोङो रबिबारखौ सानबेसे मोनो? मालाबा 4 दे मालाबा 3 देस। जों मालाबा लांदों नामा? आं नोंसोरखौ प्रस्न' खालामाखै, आंखौनो प्रस्न' खालामदों। दा दाया जोंनावबो दङ। दा फरायनाय होननाय जिनिसा ओरैबायदि, थारमाने जोङो फरायबा मा जागोन, लाइब्रेरियाव थांना फरायबा मा जायो, जों बेखौ ब्रेनाव सोनो हानांगोन, गथ'नि ब्रेनाव, जोंनि ब्रेनाव सोनो हानांगोन। आरो बिनिफ्राय नै जों दा जोंनाव मोनसे स्किम नङा बेयो, जों मोनसे आं उदालगुरियाव थांनानै मोनसे मोजां माबा नुदों परिबेस। उदालगुरियाव आंनियाव मा जायो, जेब्ला माबा मोनसे साख्रि जायो, माबा मोनसे जब जायो, बेनि एडभार्टाइजमेन्ट होनबाथाय रिदिं
माबा फरायग्रानि अनजिमाया बाङो बिनिफ्राय बांनायनि खारनखौ जुदि नों सोङो बे सानैसो जे नोंथाङा फरायनो फैबाय दङ सिगाङावथ' नुवाखैमोन खारना मा एडभार्टाइजमेन्ट दं नङा इन्टारभिउ दं नङा ओरै बेनिफ्राय आं दाखालि सासे हिन्जाव मानसिखौ सोंबाय बिथाङा नेपालि हिन्जाव বাইদেউ আপুনি দুপৰীয়া কিতাপ পঢ়িব আহি থাকে আপুনিতো মেৰিড আপোনাৰ ঘৰত অসুবিধা নহয় না কিনেও এই ছাৰ ঘৰত আলহী আহি থাকে কিতাপ পঢ়িব নোৱাৰে মই ইয়াত কিতাপ লৈ পঢ়িব আহো বুলি এনেকুৱা অब्ला নাই কিমান मोजां মানে কমেन्ট होदों आरोखि दा गतिके बिदिनो तारमाने फरायनाय होननाय जिनिसा मा होनबावनो आरो जोंनि जाथिया एसे खम फरायखायो इनफरमेटिक नङा आरो माबा मोनसे इनफरमेसनखौ जों थाब थाब लानो नागिरा तारमाने जों लेटलि बे खारनावनो नामा जोंनि जाथियाव बा हयथ' जोंनि गभर्नमेन्ट लाइब्रेरिफोराव लेखा फरायनो फैया आरो जोंहा मोनसे गाज्रि कनसेप्ट दं लाइब्रेरियाव लेखा गैया होनो आरो लाइब्रेरियाव मानो लेखा गैया लेखाया दङ लाइब्रेरिनि लेखाखौ नों सानसेयाव नागिरना मोना नों गंसे आंनि स्पेशलि आङो दा उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सानि बे गंब्रै लाइब्रेरियाव आङो 2011 निफ्रायनो दङ बेयाव आं दिनैनि डेटआव बुंगोन बे लाइब्रेरियाव 30 निफ्राय 40,000 लेखा दं नों सानसेनि आधा घन्टायाव नोङो बे लेखाखौ नागिरना मोना नोङो मिनिमाम 30 days खना खना नागिरबासो मोनगोन बेयाव बिदि लेखा दं गतिके नों सानसेयाव बोरै लेखाखौ गैया होनना जियानो जा आं एसे गोलाव बुंबाय मेम नोंनि फिननाया बेखिनियानोसै आंनिफ्राय आरो सोरबा गोजोननाय थाबाय सोंबावोबाथाय नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय बे जाहैबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय सरि क्लाबावहाय दालाय क्लाब काम लाइब्रेरि थायोना सार औ थायो दा बेफोरो रेजिस्ट्रेसन जायो क्लाब हिसाबै ओमफ्राय बेफोरनि थाखाय सार माबा मोनसे स्पन्सर दं नामा जेनेबा लाइब्रेरि बेयावथ' जोंनाव डिपार्टमेन्टआव मोनसे स्किमानो दंखायो क्लाब काम लाइब्रेरिनो माब्लाबा जों फार्निचार हरो माब्लाबा जों बुक्स हरो बेखौ नोंथांनि खाथियाव दङब्लाथाय डिपार्टमेन्ट अफिसाव एप्लिकेसन होफै इनक्लुडिं नोंथांनि बे रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ एड खालामना होबानो जाबाय नोंथाङा अफिसारनोबो डाइरेक्ट होनो हागोन बेनिफ्राय मानगोनां EM दं सेक्रेटारि दं बिथांमोननोबो नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन रिगार्डिं ग्रेन्टस इन एइड हयथ' जोंनिफ्राय बुक्स हरो ना फार्निचार हरो बेयो उनाव डिसाइड जायो थेंक इउ सार माने जोंनावबो गामियावहाय क्लाब काम लाइब्रेरि दं नालाय सार आरो नोंथांमोननो आं मोनसे रिकुवेस्ट साजेसन होनो हायो जुदि नोंथांनि गामियाव क्लाब काम जुदि लाइब्रेरि दङब्ला आंनि नै दा एक्सपिरियेन्सआव नोंथांमोना गभर्नमेन्ट लाइब्रेरि गभर्नमेन्टनि सायावल' बांद्राय एसिस्टेन्टखौ दालुबै मोनगोन मोनि नङा खिन्थु दिनैनि समाजाव आं ओरैबायदि नुगासिनो दं सोरबा बिफानि थैनाय सानाव 2000नि लेखा हरबाय सोरबा गथ'नि बार्थडेनि नामाव 10,000 लेखा हरबाय सोरबा बिफानि मेम'रि नामाव आलमिरा गंसे हरबाय आं बिदि मेरला नुदों अब्लाना नोंथाङा बे डनेसन रेकर्डआव दोनगोन आरोखि इट इज डनेटेड बाय आमुक बे बुक जा मा जा नोंथांमोना बेखौ लाजिनाङा जितु नोंथाङाबो क्लाबनि मेम्बार नोंथांनि गामियाव सोरबा सासे साप'ज हाइ स्कुलनि टिचार दं बिथाङा नोंथांनो 2000 लेखा हरखागोन सोरबा हयथ' सोरबा फिसानि बार्थडेनि नामाव गंसे आलमिरा हरगोन दिनैनि दिनाव थारमाने जोंनि समाजावबो बेफोरबायदि माबानो हानाय हेल्प खालामनो हानाय सुबुं जोनोम जाबाय आरो बेफोरबायदि जे लाखियो खिन्थु बेफोरखौ अनेकआ मिथिया दा खोथाया जाहैबाय मा बै लाइब्रेरिफोरखौ नोंथांमोना एसे मोजाङै जोथोनै लाखि साफा सुफा खालाम अब्लाना अट'मेटिक होगोन होग्रा मानसि मेरला दं बेनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्रायथ'
एसिस्टेन्टआ थाखागोन समाजनिफ्राय बिदि सुबिदा थायो आरोखि नोंथांमोना खिन्थु एसे बुंना लानांगोन आरोखि सासे लेक्चारारा खोथा 2000 लेखा हरबाय ओरै हरबाय बिदि आरोखि थेंक इउ हेडसार दंना हेडसारखौ होग्रोदो औ सारा बेस्थ'ब्लालाय आं लाग्रोनोसै खाबुखौ आं फोजोबनोसै आंनि मावनांगौ बिबानखौ दा दिनैनि बे 39थि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारिखौ सामलायलांबाय थानाय गोदानै दाफुंजानाय गोदान सोद्रोमा नोंथांमोन बे नोंथांमोननि गिबि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारिखौ सामलायनाय दिनैनि सार नोंखौ रेसपन्स होयैखाय आं आवगायग्रोबाय औ गिबियावनो नोंथांमोनखौ माने गोदानै दाफुंजानाय हान्जाखौ बरायग्रोबाय आरो जोंनि माननि आलासि गाहाय आलासि बिथाङा मिथिया जानांगौ माने दाखालि बावैसो जोंना नैबे बर' बिफान बारग' फरायसा गौथुमनि आफादगिरि नेहाथारि गोदानै सायख'नाय जादों आरो बिथांमोननि दिनै बे गिबि सामलायनाय आरो बेनि थाखाय आं गिबियावनो नोंथांमोननो कंग्रेसुलेसन हरबाय आरो देरहासारा गावनो होननानै लाखादों बियो गिबि माने अनलाइन हाबाफारियाव आफादगिरि महरै सामलायनायनि एक्सपिरियेन्स आरो बिथांनि बे एक्सपिरियेन्सआ जिउआव फैबाय थाथों मोनबाय थाथों रोंलांबाय थाथों बेखौनो आङो मिजिंथिबाय आरो दिनैनि बे 39थि गंगोना थुनलाइयारि जथुमाव जोंनि माननि आलासि गाहाय आलासि बिथां सारा जोबोद मोजाङै माने बिजाब बाख्रिनि सोमोन्दै बिजाबफोरखौ माब्रैहाय दोनथुमनांगौ डकुमेन्टेसन खालामनांगौ लोगोसे बिजाबफोरखौ जोङो थैनो रोङै गोजोर खालामनो थाखाय मुलुगाव बयजोंबो फरायजानो हानाय बयजोंबो मिथिजानो हानाय खालामनायनि थाखाय माबोरै डिजिटेलाइज खालामनांगौ आरो मा राहा लानानै जोङो डिजिटेलाइज खालामनो हायो बेफोरबायदि मोजां गियान सोलिफुबाय थासारिजों गोरोबनाय गियानखौ जोंनो फोरमायना होदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा जे मैया सानसेयैनो हांख्रायनानै हरनायाव सानसेयैनो जागोन होननानै बुंदों बेनि थाखाय आङो जोंनि बिफाननि थोरोबनिफ्रायबो जोबोद जोबोद साबायखर बिथांनिसिम मानोना जों बयबो मिथिगौ दिनैनि समाव सानसेयावनो रावबो मोनसेबो प्रग्रामनि कनसेन्ट होनो हानांगौआबो जोबोद गोब्राब मानो होनोब्ला बयबो गावबा गाव खामानियाव बयबो बेस्थ' रावबो ओरैनो गैया दिनैनि दिनाव दा बे सुंद' समफारियाव बिथाङा जोंनिफ्राय हांख्रायनाय जोंनि लेखायै हांख्रायनाय लेखायै जोंनि खोथाखौ लाखिनानै जोंजों दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा आं गोजोननायखौ जासिहरदों बिथांनिसिम दा बुंनो सानाब्लाबो बुंनांगौ जायो माब्लाबा खोथाफोरखौ बेनिखायनो आं गोसोनि गोजोननाय साबायखरखौ बुंनो थाखाय आं बुंबाय दा फैयै फैयै दङ आंहा मोनाबिलि खन्थाइ आवरायनाय खन्थाइखौबो माने आङो गोदानै लिरनाय गैया अब्लाबो नाथाय मोनसे बिबान मोनसे फरायथिनांगौनि गोनांथि जानायखाय आङो नैबे मोनाबिलि मुंनि बिजाबावनो दाखालि बावैसो सेबखांजाखानाय दोंसे खन्थाइखौनो आङो आवरायनोसै खन्थाइनि मुङा जादों मोनाबिलिनि थं नागिरनानै मोनाबिलिनि थं नागिरना दावबायबोदों आंबो दिनै सोनाब रुगुंनि अख्राङाव जारें गाबजों निजोमै आरो गोमजोरै फैसालि खोख्लैनाय बै दरखंसिम थं होसोना बाहा बोफिननाय बै बुब्लिसिम बै बुब्लिनि थं नागिरना गिदिं खनदों रोजा रोजा समफोरा जिउ ओंथिनि बिजाब बाख्रिजों ओंथि आरो थांखिखौ बेखेवना लिरलांनाय बै बिजाबसिम गुमुर होसोना सं दाननाय बै गोरबोसिम
बै गोरबोनि थं नागिरना रिफिखांदों मोनाबिलिनि गोजों महरा जाय महरा बेखेवसारदों मावसोमनाय आरो बावसोमनाय मेंनो रोङै थांखिफोरनि जुजिनाय बै ओंथिसिम जिउनि थं बेखेवनाय बै फानजामुथिसिम बे माने खन्थाइया नैबे मोनाबिलि मुंनि एन्थ'लजि बिजाबाव सेबखांजानाय दा मावनांगौ बिबान बायदियै बिजाबाव सेबखांजाखानाय खन्थाइखौनो आं फरायथिनानै होनाय जाबाय आरो फिन खेबसे आंनि गोजोननाय खुलुमनायखौ जासिहरनानै आंनि मावनां बिबानखौ बेहायनो फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों। मा नोंसोर फरायग्रोजोबलाय दे आंथ' माबा जाना दं दे। देरा सार आंनाव दिनै जेबो गैथ'ला दे दिनै आं आवरायथ'ला निमाहा बिबाय। मेदामा गभर्नमेन्ट कलेजाव थांदों इन्टारनेसनेल सेमिनार बेवहाय बाहागो लाहैदों। खुलुमबाय गासैनिसिमबो आं ओरैनो गुसुं खन्थाइल' आवरायसै बारा मानसिबो गैखाया बेखायनो खन्थाइनि मुं दाबो बोहैयो खन्थाइया ओरैनो रमान्टिकसो माब्लाबा दैसाया हाब्रां जालाङो हाब्राङाव जिरायना आं दाबो नोंनि खन्थाइ लिरो दैमा दैसा लैथो लैथोमा सोमजिनो एसेबां गोरलै नङा बेनिख्रुइबो गोरलै नङामोन नोंखौ मोजां मोननायनि सानस्रिफोरा बेखायनो रुगुङा रुगुंल' जाना थादों थेवबो दाबो बोहैयो मोननैनिबो गेजेरजों गंसे दैमा जाना खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों। आं सुंद' सल' फरायनो सानदोंमोन बेहाय मानसि खमखाय दिनै फरायथ'ला मालाबा फरायफिनसै मानसि बुरजा जागोन एसेनोसै गोजोन्थों। हेल' औ निमाहा बिनाय थाबाय आंनियाव जेबो लिरखानाय आर्टिकेल गैथ'वा दासान्दि बेनिखायनो आवरायनो हाथ'नाय नंला दिनै निमाहा बिनाय थाबाय दस्राखौ जायगा लानो थाखाय खावलायदो औ।
जाबाय दा खोनाबाय खन्थाइया हायकु से साहा बागानाव खौसेथिनि मोन्थोरजों जों दावबायहैदों। 2 मिनिग्लाबदों जों गावबा गावनि गोसोनि बाथ्रा फोरमायना। 3 नोजोराव नांनाय समायना बिबारबारि आवबा जादों आं। 4 मोदोमफ्रुदोंमोन नारजि अनला सबाय दाउ आंनि गन्थङाव। 5 दैमा गोसोम दै बर' गामि गेजेर गेजेर दैनि आंखालथि। 6 गोरबोआ खामदों नुनानै बर' बिमानि दै नागिरनायाव। गोजोन्थों। दङ नाथाय जेबो लिरनाय गैया दा ओरै सेमिनारबो दंमोन नालाय ना ओंखायनो दे लासैनो हेड सारखौ बुंहोनानै माबादो फोजोबनायथिं फैदो। अमरखौ आवरायहोग्रोदो अमरा खन्थाइ आवरायगोनदां। फिन खेबसेबाव सानजौफुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। आंनि खन्थाइनि मुङा हाग्रामा। खन्थाइखौ आवरायनोसै। केन'पिनि सिङाव जेराव साननि सोराङा गेलेयोमोन मोनसे हाया दा रानस्रावै दुखुआव दं। गिदिर गिदिर दंफांफोर जायफोर गोजामनि गुमुर खोन्थायोमोन मोनसे समाव हाग्रामाया जिउ गोनां आरो गोथांमोन। दायो गंसे लांदां हा मोनसे दुखुनांथाव नुथाय। दाउफोरनि मिलौदो देंखोआ दा गैलिया। दा खोनानो मोनसै मेसिननि खाब्रां सोदोब जाय फोजोबस्रांनायनि रिंसारथि जायनि जाउनाव दिनै फिथाइ महरै मोनबाय जों मुलुगनां दुंग्लोबनाय दैबाना हा खुरखानाय आरो दंबावोसो गुबुंले बारहावा। बेनिखायनो फै जों खौसे जानि आरोबाव हाग्रामा लुथिनायखौ होबथानि। मोनफ्रोम बिलाइ मोनफ्रोम रोदाखौ जोबोर मोजांमोन बिफांफोर गायफिन मानोना इक'ल'जि इज दा पार्मानेन्ट इक'नमि। फै जों हाग्रामानि थाखाय खौसेयै गसंनि। खौसेथिनि मोन्थोरजों जों दाबि खालामनो हागोन हाग्रामानि गोग्गानाय इयुननि थाखाय। एसेनोसै। दे नोंहा आवरायनांगौ दंबा आवरायखादो। आलासि बिथाङाबो गैला लेफ्ट जाबाय। ए दङ सारा फैफिनबाय। माबा मा होनो
देरासार आं फरायथ'ला दे दिनै